बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां फरायसानि हाबा मावनानै सासे बर' फिसाया दिल्ली पुलिसजों मान होजादों। दिल्ली पुलिसजों बाखनायजाथाव एबा मान होजानाय बर' फिसानि मुङानो जाबाय बिस्वजित नार्जारी। बिथाङा क'क्राझार जिल्लानि थागिबि। बिस्वजित नार्जारीया फरायसा आफादाव थाना समाजनि हाबा मावग्रा सासे राफोद सुबुं। सा-सानजा भारत, दार्जिलिं आरो लादाख ओनसोलाव बिस्वजित नार्जारीया मेंनो रोङै फरायसानि हाबा मावग्रा सासे राफोद सुबुं, जायनि थाखाय बिथाङा दिल्ली पुलिस बिफानजों मान होजायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ শৰীৰটো একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে বহুত বেয়া আছিলে। খোজকাঢ়িব ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।